बेयावनो बेस्ट अफ लाक गासिबो थेंक इउ जिहेतु नोंथाङा इउपिपिएलनि बिजाथि महरै नैबे 20 सुक्लायसार फुङाव बिजाथि मोनबाय दा नोंथांनि पलिसिया माबायदि थागोन प्रमद बर' सारनि दैदेननायाव जे दल सोलिबाय थादों इउपिपिएल दल आरो प्रमद बर' सारखौ आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों आंखौ बे सुक्लाय सेरफां बियाबाव बा सुक्लाय सेरफां परिषद समष्टियाव बिसास खालामनानै जिथु दोलोआ टिकेट होदों बेखौ जेरैबायदि बिसास खालामनानै टिकेट होदों जोंबो इउपिपिएल दोलो हिसाबै सुक्लाय सेरफांनिफ्राय देरहानानै फैबाय थानाय जि समाव जे जोंनि सुक्लाय सेरफांनि रायजोनि समाजनि आरो सुबुंफोरनि जिफोर खामानि मावनो गोनां दङ बे सुबुंफोरनि खामानि मावनो गोनां जिफोर जेंना जेंसि जिफोर आखा खालामनानै दङ बेखौ 100आव 100% खामानि मावफुंनानै सुक्लाय सेरफांखौ जौगाहोनो थाखाय जोङो सुक्लाय सेरफांनि जेसेबांखिनि इउपिपिएल दोलो हासार खालामनानै प्रमद बर' सारनि जे 100% जानो गोनां फैबाय थानाय जे फिन सिट जाफिननो गोनां बा सरकार दाफिननो गोनाङाव जोंबो अंखिदार जानो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों नोंथांनि बेयाव गासै भटार्सआ बेसेबां दं जोंनि सुक्लाय सेरफाङाव टटेलि 59,000 सामथिं दङ बेवहाय विभिन्न जाति जनगोष्ठी दङ आरो विभिन्न जाति जनगोष्ठीया जोंनि सुक्लाय सेरफांनि इउपिपिएल दोलोनि जि नेतृत्व लानाय जायफोर दैदेनगिरिफोर दङ बिथांमोननि आसार बेबहार बिथांमोननि जिफोर खामानि मावनाय दांनायखौ नुनानै विभिन्न जाति जनगोष्ठीनि बुद्धिजीबीफोर दल संगठनफोरनि दैदेनगिरिफोर रायजो राजाफोरा बुंगासिनो दङ जे फैबाय थानाय समाव सुक्लाय सेरफाङाव 100% देरहाहोनांगौ आरो सरकारनि अंखिदार जाहोनांगौ आरो बे ओनसोलाव डेभेलपमेन्ट लाबोनांगौ होननानै बयबो रायजो राजाया बुंलायदों आरो बयबो रायजो राजाया जानजि खाफ्रादों जे फैबाय थानाय इलेक्सनाव सुक्लाय सेरफांनिफ्राय देरहानो थाखाय थियारि जाना दङ रायजोफोरा दिनैनि तारिखआव जुदि नोंखौ जिहेतु बेयाव बिजेपिनि दिनैनि तारिखआव जोङो बुंनो नागिरदों सुक्लाय सेरफांनिफ्राय सुक्लाय सेरफाङाव बै समनि 17 बोसोर सासनाव थानाय EM गणेश कछारी दैदेनगिरि जि माने नेतृत्वआव 17 बोसोर सालायदोंमोन बिथांनि जिफोर खामानि मावनाय दांनायखौ मोजां मोनिनि थाखाय आरो बिथांनि जिफोर खामानि दांनाय मावनायखौ नुयिनि थाखायनो बे सुक्लाय सेरफांनि आइ आफा रायजो राजा विभिन्न जाति जनगोष्ठीनि दैदेनगिरि बा भटारफोरा बिथांखौ जोगारदों आरो जायनि थाखाय जों बेबायदि माने भटआव जों जुजिनो हागोन होननानै जों दासिमबो साननाय फैयाखै मानो होनोबा रायजोफ्रानो जोंखौ बुंदों जेला आरो दानि EM सोलिबाय थानाय EM बयनिबो खुगायाव बुबु बाबा शब्द माने ओंखारदों जे बिथांखौ एबार बिदाय होनांगौ आरो बिथांखौ बिदाय होनानै मोजां मानसि फोथायहरनांगौ होननानै बुंलायबाय थानाय खोनादोंमोन आरो बुंनायबो खोनादों आरो बेबायदि हिसाबै जोंनि इउपिपिएल दोलोखौ बयबो आइ आफा रायजो राजा आरो विभिन्न जाति जनगोष्ठीया बजबनानै देरहागोना रोखा दिनैनि तारिखआव सुक्लाय सेरफाङाव गोबां इसुफोर दङ खामानि मावनो गोनां दङ बेवहाय दिनै साइन्स स्ट्रिम गैया बेवहाय माने इडुकेसन लाइनाव गोबां माने जेंनायाव गोलैना दङ इडुकेसना बेफोरखौ जों खामानि मावनो थाखाय आरो बिनि अनगायैबो एडमिनिस्ट्रेटिभ लाइनफोराव गोबां माने जोंनि ओनसोलाव गुबुंले थासारि सोमजियो आरो बैफोरखौ मावफुंनो थाखाय एडमिनिस्ट्रेटिभ लाइनाव खामानि मावनो दङ आबादारिफोरनि थाखाय खामानि मावनो दङ फरायसाफोरनि थाखाय खामानि मावनो दङ आरो बे ओनसोलाव जौगासारनायनि थाखाय लामा दालां बायदिसिना रोखोमनि खामानि मावनो दङ बैफोर आदुरा खामानिखौ प्रमद बर' सारनि दैदेननायाव फिन सरकार खालामफिननायाव जों 100% मावनो थाखाय रायजोनि जनहितआव खामानि मावनो थाखाय बयबो आइ आफा रायजो राजा विभिन्न जाति जनगोष्ठीया बे सुक्लाय सेरफाङाव थानाय भटारफोरा जोंखौ हेल्प खालामगोन बा भट होगोन होननानै
जोङो बिसास मोनसे दङ आरो फैबाय थानाय समाव जों देरहागोनाबो मोनसे बिसासाव दं जिहेतु गुबुन गुबुन हारि माहारिजों बुंफबनाय नैबे नैजिगु रायजो राजाखौ मा होनो खावलायनाय रायजो राजा बिभिन्न जाति जनगोष्ठीनि बेवहाय जिथु सुबुं दङ बिभिन्न जाति जनगोष्ठीया मोनसे थासारियाव दङ मोजां थासारियाव दङ गोदोहाय 2020नि सिगाङाव बर' बर' सोमजिनाय दङमोन बिनि अनगायै गुबुन हारिफोरजों भेदाभेद मोनसे सोमजिनाय दंमोन एना एनि मोनसे सोमजिनाय दंमोन बै गामिनिफ्राय बै गामियाव 5 बाजिनाय लोगो लोगो हाबनो हायामोन दा बैफोर थासारिया टटेलि माने निष्क्रिय आरो टटेलि बियो माने जोबनानै थांबाय जिहेतु बे ओनसोलाव शान्तिपुर माने प्रिय मोनसे ओनसोल जाना फैदों आरो बिनिखायनो बिभिन्न जाति जनगोष्ठीया मोनसे बिसासाव दङ जे फैबाय थानाय समाव बे शान्तिखौ गोलाव मोनसे लामायाव लागै लांनो थाखाय गोबाव मोनसे समाव लागै लांनो थाखाय बयबो जाति जनगोष्ठीया भट होगोन होननानै जों बिसासाव मोनसे दङ